हेलो लोगोफोर दिनै फुंनि गोजोननाय दिनै 8 थारिख आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान निउज जायखौ जोङो ख्रिस्टियान ट्रेडिशनेल मेरिज होनना जोङो बुङो आरो बेनो जाहैबाय दाख्लै थांनाय बावैसो सिगां आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिदोंमोन जे मिस्टार बानस'नि हिन्जाव गोदान लायनायखौ आरो दिनै फाइनालि दिनैहाय जानो थांगासिनो दं आरो सेंग्रा सिख्लाखौहाय दिनैहाय गिर्जायाव लांनो थाखाय तैयार जाबाय आरो नैबेनो जाहैबाय रिसेपसन बेनो जाहैबाय जयपुर बागमारा बेप्टिस्ट चार्च मण्डलिनि बे मलाफोर दंबावो नै बे मलाफ्राबो थांगोन चार्चआव ओमफ्राय दिनैनि बे रिसेपसनखौ दिनैनि वेडिं सेरेमनिखौ आं नोंथांमोननो देखायनो गोसो जादों बेनो जाहैबाय मिस्टार बानस' ओमफ्राय बेनि एसिस्टेन्ट स' बयनिख्रुइ सिगां जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हामबायनो होदों बे मोजां सानखौहाय होनायनि थाखायहाय इसोरा जिसु ख्रिस्ट'नि मुङावहाय हाबा खालामनाया बयनिबो मानिजाग्रा आं खनसे फरायबावनि हाबा खालामनाया बयनिबो मानिजाग्रा मानिजाग्रा बे समावहाय आङो गुसुङै प्रार्थना खालामनानै This is the father. जागायनायनि सिगां आङो जोंनावहाय मोनसे नोंनि गोसोजों ना सोरनिबा बुंनायजोंहाय आंनि गोसोजों औ खोनाबाय दा बयबो औ गावनि गोसोजोंनो आं फानजिनाखौबो आं गावनि गोसोजोंनो आं सान्दों बिमा बिफाफ्राबो मिथिबाय मण्डलिनि दैदेनगिरिफ्राबो मिथिबाय आं बिदिब्ला हाबा होनो थाखायहाय आङो थो माथो बोरै गाबगासिनो मोसादों बाजैमोना आब'मोन आदामोन मोसादों नै मालाय बिबाजै मोननायनि ओरैबायदि मोसादों बिबाजै मोननायनि ओरैबायदि मोसादों हांमाया नै मालाय मोसा Hey! Benify. Hey, pagi roh.
मालाय खुसिथारनो आजाव आजाव Gerza kelam grilling dang. Pratna. Oi rob. Biar kalaman dah stop. आरो दोंसेबाव सुनो थाखाय बिदा गिदिरखौ आङो खावलायबाय बे बिदायनि समा जोबजोबाखै दा बेखायनो नि थाखाय फिसाफोरनि थाखाय बिसाजोफोरनि थाखाय नाय दिनै जों मोनसे नुबाय दिनैनि बे रंजाथिलिया इसोरनि गेजेरजों आशीर्बाद गोनां
Dalai mama kena kena video gigan. Sini pernah kan? Sini benci post lo. Benci post tu tak boleh. Besar sepeda lagi tak boleh.